बाथ्राफोर नायसाय औ पाब्लिक डिमान्ड मा खालामनो उफाय गैया औ दे जेखियानो जाया चलो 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 खुलुमबाय लोगोफोर नै दाख्लैसो मोनसे आपडेट होदोंमोन दिनै 18 तारिख देवबार मेट्सआबो जोबोद मोजां आरो बेजों लोगोसे जोङो दिनै आलासि दं गेमस्रि दैमारि मुंदांखा एक्ट्रिस आरो इउटिउबार दा फैगासिनो दं बर्तमान जायगायाथ' खालि नै दा नैबे जोंनि बिटिनिनि साब बाजारा दा खालि जानानै दं किन्तु दा बावैसोनि उनाव 1-2 घन्टानि उनावहाय नैबे जायगाया लोमजोबसिगोन आरो गारियै सुबुंफोर मानसिफोर गासिबो अब्ला सफैबाय नै जोंनि आलासिया बिनानाव गेमस्रि येस फैदो जाबायबो दोनथ'दो वेलकाम बिनानाव दे वेलकाम दे ओमफ्राय ने बिनानाव फार्स्ट टाइम का ओरैथ' जोंनिजों दावखोथारनाया अब्लाबो जायगाया मोजां दा बिराद गय बागान गोजा बिनानाव जिरायनोसै दा मोनसे खेला जागोन जायगानि सिगाङाव नैबे मोनसे न'खराव जों ज' जिरायनानै दंथ'यो आरो दा बर्थमान फ्रेस ओमफ्राय जोंना बिनानाव गेमस्रि जायखौ नोंथांमोना बयबो सिनायखायो जोंहा सफैबाय बिनानाव गेमस्रि मुंदांखा एक्ट्रिस आरो इउटिउब फेमिलियावथ' बिराद गिदिरसै दा गनायनांगोन बर'नि गेजेराव बर' लेंगुवेजजों बानायनाय 300K साबस्क्राइबार्स 3 लाखनिबो बारा दा बेयो जोबोद मोजां कंग्रेचुलेसन बिनानाव बेनिफ्राय दा माबायदि मोनखो सफैनानै जोंनि ओरैबायदि गोथौ गामियावहाय जेनेबा मोजां खालि मोनसे प्रब्लेमानो जाहैबाय लामा ओरैनोथ' नेचारेलि बिराद समायना जायगायाबो ओमफ्राय मोनसे नटिस खालामगासिनो आङो बिराद गय बागान दङ ना बिराद गय बागान दङ बिराद माहाजोन जानो हाथारो मानसिफ्रा गय बागान गोजा सबथिंबो ओमफ्राय फाथैबो दंदेरबावो पुरा माने गयानो गय नुगासिनो ओमफ्राय गयाबो फार्स्टआवनो आङो अल बेटिनि चिरां युथ क्लाबनिसिम साबायखर बावहरो आरो लोगोसे सोमदोन बिथांनिसिमबो आं साबायखर बावहरो आंखौ इनभाइट खालामनायनि थाखाय आरो लोगोसे मोजां मोनो आङो बेफोरबायदि फुटबलावहाय इनभाइट खालामोबा बा फुटबल टुर्नामेन्ट जादों होननानै मिथिबा मोजां मोनो आरो माने जोंनि इयुथफोरनि थाखाय बिराद मोनसे स्कप मोजां नालाय जेनेबा गावनि टेलेन्टखौ दिन्थिनो हायो बिथांमोना आरो बेजोंनो लोगोसे मोजां मोनसे गावखौनो प्रफेसनेलि जेनेबा लांनो हायो बेनिफ्राय केरियारबो दानो हायो स' बिनि थाखाय आं बिराद मोजांबो मोनो आरो लोगोसे जाय बिथांमोना आंखौ लिंहरनो थाखाय बुंदों जेनेबा दा नोंथांखौसो केमेरायाव नुबाय जाय बिथांमोना केमेरानि आन्दोआव जाय बिथांमोना आंखौ बुंदों मेनसन खालामदों बिनि थाखाय माने आं गावखौनो बिराद लाकि फिल खालामो जे बिथांमोननि खुगायाव आंनि मुङा फैदों बेनि थाखाय आरो मा होनबावनो आं साबायखर आरो बिनानावखौबो जों कमिटिनि जानानै जोंनि इनभाइट खालामनाय एक्सेप्ट खालामनायनि थाखाय आंबो कमिटिनि जानानै बिनानावनिसिम सो माच थेंक इउ सै आरो दा माखासे हाबाफारिखौ फोथाराव नुसिगोन नोंथांमोना अब्ला बे रेस्ट लानाय समावनो सासे लोगोनि गंगार फिसा लोगो मोनदों नै गंगार अब्ला ओंखारबाय नै फोथारावबो एसे क्राउड जानानै थाबाय नै एक्साइटेड ओमफ्राय माखासे जोंथ' नै जों लोगो मोनजोबखांबाय ओंखाम जानायावनो आरो ओंखाम जानायनि उनावबो आरो दा जिहेतु फिल्डआव दङ रायजो राजाफोर बिथांमोनजोंबो लोगो हमनो थाखाय बिराद एक्साइटेड चलो ओंखारबाय दा फोथाराव ओंखारबाय ओइ आयं नों सिगां थालै ओमफ्राय दंनो बिनानाव पुर्निमा बरगयारि ओमफ्राय सासे सोर दंबावोमोनलाय आलासिया नोंसिना नानिया बोरो नानि सासेबा दे चलो नायदिनि अब्ला फोथाराव जों फोथाराव थांदिनि चलो दा ओंखारबाय एसे हाखु दाखु जाबाय नै क्राउडनाबो एसे गरमसै माने टाइमा एसे लेट जाबाय नै र' आं लाग्रोनि नमालिक आयंआबो एखेबारे लोगोसेनो थाबोगासिनो दं नै आयं नरेश बरिया ओमफ्राय खेबसे बेबायदि सान्दुंआबो थिं दोनो एसे सान्दुं बल खेलायाव फैब्लाथ' बेबायदिनो फोथारखौ सोरगिदिं एक्ट्रिस बा एक्टर फैब्ला जों गिदिंहोखायो नै बेबायदिनो दा गिदिंहोबाय पाब्लिकफोरजों लोगो हमनो रायलायनो हाय हेल'नि थाखाय
सिरि सिरि साइलेन्ट गोसो होनानै नायदों माने गोसो होनानै Lo oh Rishin na imra pile sun bai ma re बिराद गरम ना दिनै टेम्पारेचारा बिराद हाई बिराद खस्थ' थाबायनांबाय नै गोलोमफुंजोबलायबाय बेस्राफोर नायसाय पाब्लिक डिमान्ड मा खालामनो उफाय गैया दे जेखियानो जाया ओसि सार वेलकाम बेनि थाखायनो जोंनि बे अल बिटिनि सारायुथ क्लाबजों बानजायजानाय बे मोनसे फुटबल खेलायावहाय जोंजों लोगोसे লগতে আমাৰ মাজত এই অঞ্চলত हेलो खेलाया जोब्बाय लोगोफोर खेला जोबनायखाय गय जाबाय ओमफ्राय गय जानानै मा जाखो दा क्राउडना हेभि क्राउड नै दा बिनानाव गेमस्रिजों गासैबो माने सेल्फि जानांगासिनो नै बुंजोबनाय नै माने दे Last photo with players. Jana binano games na players prabu fans dong नै मालाय नै देरहानाय टीमनि बै गलकीपार हनै गलाब नाइस बरिया दे सिन्था खालाम दे केमेराखौ माबायदि खालामदों माबासो थांनाय समफोरनि गेजेरावहायनो जाय जोंनि सिस्टार गेमस्रि दैमारिखौ जोङो हांख्रायदोंमोन नाथाय बिथाङा जोंनि हांख्रायनाय बायदि जेबो अबजेक्सन गैयालासे दिनै जोंनि गेजेरावहाय नुजाफैनो हादों बेनि थाखाय माने जोंहानि आलासिनो माने अननायनि दान एसे गथायनाय माने बे आरो फिनिशिं शट फिनिशिं बे समाव बिदायनि सम माथो आयंआ गाबनायसो दं आरो बिदाय जाबाय नै
आंनि आलासि बिदाय होग्रोनि दे मादै संना जाहोबाय दे जिगुमै मावग्रोयो नै चलो मोसानाय जायासै आं बिराद मोसानो गोसोमोन नेक्स्टआव मोसाफैनो दे जागोन मालाबा थाबैनो नामानो नानिखाना माथो ए निकनेमा नानि निकनेमा नानि अब्ला थांनायसैनो खयथायाव बिदाय होनाय जाखो 5:46 दे बाय बाय ओमफ्राय थेंक इउ सो माच फर कामिं आरो रायजो राजा नोंथांमोन बयखौबो जाय जाय नुजाथिफैनो हादोंमोन थेंक इउ सो माच येस अके बाय दे औ